खुलुमबाय लोगोफोर बड' टेक चेनेलाव नोंथांमोना बेनि थाखाय सेटिंखौ ओपन खालामनांगोन। सेटिंखौ ओपन खालामनानै नोंथांमोना सिस्टेमाव क्लिक खालामदो। सिस्टेमाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना सिस्टेम आपडेटआव क्लिक खालामदो। सिस्टेम आपडेटआव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना आपडेट दङबा डाउनलड देखायखागोन। आंना आपडेट दंफैयो, आं दा इएसआव क्लिक खालामनानै बेखौ डाउनलड खालामबाय। बिनि एमबिआ जाहैबाय 411.65 एमबिनि आरो बे डाउनलड जानायाव एसे गोबाव लागोन। बे नेट स्पिडजोंसो खोथा। डाउनलडा नोंथांना नेटआ स्पिडबा थाब डाउनलड जागोन आरो नेटआ स्ल'बा गोबाव लागोन आरो आं नोंथांनो भिडिअखौ स्टप खालामनानै देखायगोन। बियो डाउनलड जाबाय। डाउनलड जानायनि उनाव नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुजाबोगोन। आपडेट नावआव क्लिक खालामदो। नोंथांमोना आपडेट नावआव क्लिक खालामबा बियो आपडेट जागोन आरो एन्ड्रइड सिस्टेमा बे 100% सिम खारगोन। बे एन्ड्रइड सिस्टेम आपडेट जागासिनो। बे 100% जानायनि उनाव नोंथांनि फना अफ जागोन। अफ जानायनि उनाव अट'मेटिक बियो सफ्टवेयरआ इनस्टल जागोन आरो दा नोंथांमोना नायदो बियो इनस्टलिं जागासिनो। नोंथाङाबो जेबो थुनाङा आरोबाव। ओमफ्राय नोंथांनि बेटारि पार्सेन्टआ 60 बा 50% जानांगौ, अब्लासो नोंथाङा बेखौ आपडेट खालामनो हागोन आरो नोंथांनि मबाइलनि डाटायाबो अन जानांगौ, अब्लासो बेखौ आपडेट खालामनो हागोन। नोंथाङाबो जेबो थुनांला, बे अट'मेटिक इनस्टलिं जागोन। सफ्टवेयरआ कमप्लिट इनस्टल जाबा नोंथांनि फना अट'मेटिक अन जाफिनगोन। फिनिशिं एन्ड्रइड आपडेट जागासिनो। नोंथांमोना दा नायदों साक्सेसफुल सिस्टेम आपडेट जाबाय बियो। दिनि थाखाय भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालाम आरो अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय। थेंक इउ।